बावखुंग्रि बियाबाव लामा लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों एमएलए लरेन्स इस्लारिया। क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय भालुकजरा गामियाव बमब्रागुरिनिफ्राय गार' बस्तिसिम थांग्रा पाक्का लामा लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों एमएलए लरेन्स इस्लारिया। आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि पाकिपट आसनि बिथांखिनि गेजेरजों 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया ओनसोलनि रायजो राजाफोरनि हान्थामेला खाबुनि थाखाय गावनि बियाबनि सिङाव थानाय भालुकजरा बमब्रागुरि गामिनिफ्राय गार' बस्तिसिम थांग्रा लामाखौ पाक्का लुफुंनायनि थाखाय बावखुंग्रि बियाबनि TCLCCनि मासिगिरि सन्जय नार्जारिनि दैदेननायाव अन्थाइ खाम्फाखौ दिनै फुंबिलि समाव गायसननानै होयो। मन्त्रि पकिपट निर्माण जे आसनि जे मोनसे स्किम दङ बे स्किमनि गेजेरजों भालुकजरा बान्दरमुरि जानानै बेलगुरि राभापारासिम 6 किल'मिटारनिबो बारा बे लामाया दिनै पाक्का जानो थांगासिनो दङ। थ' जोबोद माने उसुबिदायाव दङमोन बे दरथाम दरब्रै गामिनि रायजो राजाफ्रा बिथांमोना दैलाङाव जोबोद खस्थ' जायोमोन। माने फरायसाफ्रा स्कुलाव थांनो थाखाय हरिनागुरि हाइ स्कुलाव थाङो बे ओनसोलनि फरायसाफ्रा स्कुलाव थांनोबो जोबोद उसुबिदा जायोमोन। साइकेलखौनो नारनोसो गोनां जायोमोन दैलां बोथोराव। दा बेबायदि गाज्रि अबस्थायाव दङमोन। आङो बेफोर ओनसोलफोरखौ नायजोबनानै बबाव लामा हमनांगौ हमनाङा बेखौ आङो नायनानै एकदमबारे गोदान बाय फाक्का आगोल गैखायामोन। दा बेखौ दिनै हमनानै होनाय जादों। जोबोद खुसि मोनदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा। एबार फरायसाफ्रा मोजां जासिगोन, सानफ्रोमबो थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय मोजां जागोन। आरो बे लामायानो दा हरिनागुरियाव ओंखारहैगोन, जेराव दा क'क्राझार माने इउनिभारसिटिया जाहैगोन, जेराव दा बिटिआरनि EMGMफोर थाग्रा जे क्वार्टार लुगासिनो दङ, जेराव रेडिअ' सेन्टार दङ, जेराव बावखुंग्रि हाजो गाखोहैयो बेजों थांग्रा बे लामाया। दा बेनिखायनो बियो बे दरथाम दरब्रै गामिनि थाखायल' नङा, बे ओनसोलनि थाखायनो माने बे लामाया जाथावथाव मोनसे लामा जागोन। एबा बै हरिनागुरि देनां इउनिभारसिटि लुफुंजायोबा बावहाय फरायनो थाखाय एबा EMGMफोरखौ लोगो हमहैनो थाखाय बे क्वार्टारसिम रेडिअ' सेन्टाराव थांनो थाखाय बा बावखुंग्रियाव हाजोआव बेरायहैनो थाखाय बे लामाया माने बयनिबो थाखाय बाहायजाथों। मुख्यमन्त्रि पकिपट निर्माण आसनि लामा गोदान आरो माखासे लामा फाहामनाय आरो माखासे लामा फुवारनाय गासै 7 गं दङ। 7टा आंहा लामा मोनदों। बे खामानिफोरखौ दायो मावगासिनो दङ। अर्डार मोननो थाखाय मोनसे सम नांगौ। थ' दायो अर्डारफ्रा जानायखाय आङो माने बे गासैबो लामाफोरखौ गायसननाय हाबाफारिखौ खालामगासिनो दङ। आरो जेसेबां टाइम मोनदों सासे कन्ट्रेक्टरा मावनो थाखाय बे टाइमनि गेजेराव जाहाथे मावफुंना होयो आं बिनि थाखाय खावलायदों। मानोना गोबां जायगायाव रायजो राजाफ्रा गोबां खस्थ' मोनबाय, बेनिखायनो जाहाथे खस्थ' मोनलांला बेनिखायनो जि पिरियड होनाय जादों माने बोसोरसेनि बा 10 मास बा जि सम होनाय जादों बेफोर समनि गेजेरावनो जाहाथे खामानिफोरखौ मावफुंना होयो बेनि थाखाय आं खावलायदों। आरो बेबायदि गोबां दंबावो, दालांबो गोबां जाबावगोन। जे जायगाफ्राव दंफां दालांमोन बे दंफां दालांफोरखौ RCC ब्रिजआव कनभार्ट खालामनाय आंनि समस्थियाव गासै आङो 12टा मोनदों। आरो बेबो खुब थाबैनो माने टेन्डार जासिगोन होननानै जोङो मिथिहोदों डिपार्टमेन्टआ। आरो बे जाबावोबा आरोबाव गोबां जायगायाव जेराव दालांफोर गैयामोन, दैलांबा खस्थ' जायोमोन, बे जेंनायाबो सुस्रां जासिगोन। दा बेनिखायनो आं आसाम सरकारखौ साबायखर बावदों। मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव गोबां माने हान्था मेलानि थाखाय बिथाङा राहा खालामना होदों। आरो बेजोंनो आङो आंनि समस्थियाव गोबां खामानि मावनो दा हागासिनो दं।